दिनैनि बे दंफां गायनाय हाबाफारि जोंनि क'क्राझार जिल्लानि नैबे जोंहा सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव थानाय नैबे साम'खा दैसा सेराव जा जोंनि मानगोनां एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट NGO बिथांमोननि दैदेननायाव आरो बेजों लोगोसे जोंनि BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जोंहा दिनै जोंनि 135 इक' टास्क फर्स आरो बेयावहाय जोंना WTI बिथांमोननि जि कलाबरेसन खालामनायाव दिनैनि बे दंफां गायनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसारबाय आरो बेसिकेलि बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों दे जोंहा दिनै बे एरियानि नेटिभ बिफांफोर जाय बे ओनसोलावनो मोनो आरो जाय बिफांफोरखौ गायनानै दिनै बे लकेलनिनो जिब जुनार बिथांमोना बेनि फिथाइखौ जानानै थांनानै थायो आरो बेराफारसे बे बिफांखौ गायनाय लोगो लोगो जोंहा दिनै बेनि आबहावाया मोजां मोनसे थासारियाव फैनायनि मोनसे परिबेस फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे ओनसोलावहाय जि थांनाय समावहाय जिहेतु बिफां लाइफां दानफायनायनि गेजेरजों जे जोंहा माखासे अखा हानाय बेफोरबो माने प्रब्लेम जानानै फैदोंमोन खम अखा हानाय आरो बेजों लोगोसे जोंनि बेनि जे माने टेम्पारेचार्स बेबो दिनै राइज जादोंमोन गरम बारा जादोंमोन आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे दैनि वाटार जि लेयार्स बेबो दिनै गाहायसिनाव थांबायमोन दा जोंहा दिनै जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट बिथांमोननि जि प्रेक्टिकेलि नुबोनायाव दे जोंहा दिनै बे साम'खा दैया बै समाव रानबायमोन दा बिफां लाइफांखौ दिनै बांसिन केयार खालामनायाव बिफां लाइफां बांसिन गायनायावहाय दिनै बे दैया फ्रन्टआव फैफिनबाय आरो जायनि गेजेरजों बे बिभिन्न बिफांनि रोदा रुदु बे दैया बोहैबोनायावहाय बे दैयाव दुगैयोब्ला जोंनि माखासे स्किन डिजिसफ्राबो दिनै खारो बे मोजां मोनसे जोंनि माने अर्गानिक माने मोनसे माबा बियो जोंनि जायगायाव प्रफिट बियो आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै दंफां गायनायजों लोगोसे गोबां जिब जुनाराबो थांनानै थायो आरो बेजों लोगोसे जोंहा जिहेथु नेशनेल पार्क डिक्लेयार खालामबाय हिसाबै दा गोबां टुरिस्टफ्रा दिनै जिब जुनार दंफां लाइफां दिनै मोजां थासारियाव थायोब्लासो फैयो नायनो आरो जेब्ला जोंहा मोजां मोनसे आबहावानि गेजेरजों बांसिन टुरिस्टफ्रा फैयोब्ला जोंनि नैबे ओनसोलनिनो थागिबि सुबुंफ्रा गोबां माने एमप्लयड जायो सोरबाबा दिनै हटेल सोरबाबा गारि सालायनानै साहा दखान होनानै गोबां माने बिजनेस सेक्टरावबो जोंहा आपलिफ्ट जायो जौगानाय मोनसे परिबेस फैयो आरो बेजों लोगोसे जोंनि लकेल इउथ्सफ्रा दिनै एमप्लयड जायो बे गिदिर मोनसे थासारि आरो जाय जोङो दिनै नुनो मोन्दों काजिरङा नेशनेल पार्क बादियाव इयारलि दिनै 5,000निबो बारा 1 लाख दिनै माने टुरिजम माने मानसिफ्रा बाहेरानिफ्राय फैयो आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा दिनै गोबाङानो दिनै थांनानै दङ दा जोंहा नैबे हिमालयानि फुटहिल जि जोंनि रायमना नेशनेल पार्क मानास नेशनेल पार्क आरो सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ बेयो जोंनि मोनसे बिराद नेचारेल जि जिब जुनारफोरनि थाखाय मोनसे सोरगोबादे थांनानै थानायनि एबा माने गेलेनायनि मोनसे एरिया जेरावहाय गोबां बिफां लाइफां दं आरो जि जायगायावहाय जोंहा दैनि अभाब गैया आरो जि जायगायावहाय ब्रिटिशनि आगोलनि समावनो बे ओनसोलावहाय गोबां जिब जुनार दंमोन माखासे रेकर्डस माबाफ्राव जों नुनो मोन्दों इभेन दिनै गान्दाया बे ओरै टटेल डुवार्स एरियायाव दंजोबोमोन नाथाय माखासे समनि गेजेराव जोङो दिनै कनसियास नङैयाव जोंनो फोजोबस्रांनानै लानांदों दा जोंहा दिनै बे ओनसोलखौ जों प्रटेक्सन होनो हायोब्ला आरो बै जिब जुनारखौ जोङो लाबोफिननानै रिभाइभ खालामनो हायोब्ला बे जोंनि BTC बड'लेण्ड ओनसोला बे नेशनेल लेभेलाव बिराद रिकगनाइज जागोन आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बेयो मोनसे टुरिस्ट हाब जानानै फैगोन आरो बेजों लोगोसे आसामाबो दिनै मोनसे मोजां नाम मोनगोन आरो जोंनि ओनसोलाबो जोंनि थागिबिफ्रा माने थांनानै थानायजों लोगोसे बिभिन्न माने एंगेलाव जौगालांगोन जे एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट NGO बिथांमोनखौ जों जोबोद बाख्नायनांगोन बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो जि हाग्राखौ प्रटेक्सन होनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावबोदों आरो बिथांमोनजों जोङो जोंनि बर' माहारि फरायसा आफाद आरो जोंनि बे जोंना मानगोनां दावराव देखेब सार आरो माखासे आफादफोरा जयैनो गोबांबार जोङो बे हाग्राखौ प्रटेक्सन होनो थाखाय बै गामि जि गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिस बिथांमोनखौ लेंहरनानै जों गोबां मिटिंबो खालामबाय जिहेतु जोङो हाग्राखौ प्रटेक्सन होनो हायोबा जोंहा मा बेनिफिट्स दं आरो जोंहा दिनै माखासे गोमानाय जिब जुनारफोरखौ फोथांफिननो थाखाय जों माबादि जों सिनसियार जानांगोन जोङो दायथ' लालायनांगोन गावजों गावनो जिहेतु बाहेरा मानसिफ्रा फैनानै हादान सिफायनाय बेफोरखौ नोजोर होनांगोन आरो जोंनि मानसियानो जि दंखायो बेनिफ्राय आरोबाव हाग्रा सिफायनायखौ दिनै बोरै होबथानो हागोन बेखौ जोङो जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट NGO बिथांमोनजों जों गोबांबार जों मिटिं खुंनानै इभेन रेन्जार
जोंनि फरेस्ट अफिसार्सफोरखौ लानानै जों हाबा मावबोबाय थादों आरो बिथांमोना दाबो मावबाय थादों बाट आनलाइकलि बिथांमोना उइदाउट एनि गभर्नमेन्ट माने सापर्ट गैयालासेनो बिथांमोना NGO हिसाबै मावबोबाय थादों आं आसा खालामदों बिथांमोना गोबां जिबजों थांनानै मालाबा दंफां दाननाय मालाबा जिब जुनार गावथारनाय बिथांमोना हमफैदों एबा बिथांमोना माने प्रटेक्सन होदों नोजोर होदों दा बिथांमोना थांनांगौ फैनांगौ गारिनिबो बुहुत माने खरसा थायो दा बेफोरबादिखौ गावसोरनि पकेटजोंनो बिसोर एडजास्ट खालायलायनानै जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मोजां मोननानै बिथांमोना खामानि आगोलनिफ्राय मावनायखौ जों नुनो मोनदों दा आङो दिनै आफादनि बिबानगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंनो लुबैदों दि जोंनि आसाम गभर्नमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरो जोंनि BTC गभर्नमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जे जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट NGOनि जे 385 ना जि मेम्बार्सफोर दं बिथांमोननि जि सोलिनाय बिथांमोननि मावनो थाखाय जि माने फाइनान्सियेल सापर्ट होनांगौ बेखौ जाहाथे फैबाय थानाय समाव गभर्नमेन्टआ होयो बेखौ आङो जोंनि बर' माहारि फरेस्ट आफादनि जानानै आङो गभर्नमेन्टनिसिम खावलायनाय थाबाय गोजोन्थों रेसपन्सिबिलिटि कमन पाब्लिकफोरनि बे मोनसे दायथ' रेसपन्सिबिलिटि आरो बेखौ जोंनि ससियेल अर्गानाइजेसन्सफ्राल' दायथ' लानांगौ बे नङा जोंनि मानसिफ्रा दिनै कनसियास जानांगोन सांग्रां जानांगोन जाय जोंनिया दिनै अखा हायोब्लाबो नैबे ओनसोला दसे समल' दै लोमो बाद बाखि थाङो गाहायाव गुबुनफोर बादि काजिरङा बादि 6 मास गाहाम अखा बोथोराव दै लोमनानै थाया जेराव जिब जुनारफ्रा गोजावलायनाय जाया दा ओंखायनो जोंनि बे मोनसे मोजां जि माने एरिया बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायोब्ला जोंनि थाखायनो बिराद गिदिर मोनसे फिउचार जेनेरेशन्सनि थाखाय थांनानै थानायजों लोगोसे जोंनि आबहावा एनभाइरनमेन्टआ गोग्गोम मोनसे माने मोजां थासारियाव फैनायजों लोगोसे जोंबो मोजां आबहावा जों मोननो हागोन